मिडियामाव फरायनानैबो डाक्टर जानो हायो रायजोफोर। स' दिनै जोंनि गेजेराव बर' मिडियामाव फरायनानै जेबो मोना बा जेबो जाया होननानै बिमा बिफाफोरा गावनि गथ' गथायफोरखौ जेरै गुबुन हारसा बा इंलिश मिडियामफोराव फरायो। स' दिनै जोंनि गेजेराव नैबे नुबाय थानाय आब'आनो जाहैबाय फानजामुथि बर'। स' बिथां आब'आ गावनि बर' हारिनि बर' रावजोंनो फरायनानै जे जोंनि गेजेराव डाक्टर जानानै दिन्थिबाय। स' बिथां आब'खौ जोङो बर' हारिनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो। बिथां आब'नि गामिया जादों खैराबारि ओनसोलनि उमानन्द होननाय मोनसे गामिनि। खुलुमबाय, गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायबाय। दिनै एबसुनि आफादगिरि सार बिथां प्रमद बर'आ आफादगिरि मासिखौ नागारलांबाय। लोगोसे गोदानै बिथांजोंनो समान आफादगिरि जोङो सासे मोननो हादों, जाय बिथाङानो जाहैबाय दिपेन बर' सार। दिनै बर' हारिनि गेजेराव गोबां बर' रायजो राजाफ्रानो सार बिथांनि बिदाय लानायाव गोबां दुखु मोननाय फोरमायदों। 10 बोसोर सिगांनिफ्रायनो बिथां आफादगिरि प्रमद बर' सार बिथाङा बर' हारिनि गेजेराव गावनि जिउखौ बावसोमनानै बर' हारिनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानियाव आगान होबोदोंमोन। दिनै सार बिथांनि बिदाय लानायाव जोंनि बर' रायजो राजाफोरा गोबाङै दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे मा खालामनो, समनि थिननायाव सार बिथाङा गावनि गोसोजों गावनि मासिखौ नागारलांबाय। लोगोसे जोङो सार बिथांखौ दुखु मोननानैब्लाबो जोङो दिनैनि दिनाव जोङो सार बिथांखौ खुसिजों बिदाय होनांगोन। आरो दिनै जोङो बिथांजोंनो समान गोदानै आफादगिरियाव सायख'जानाय सार बिथां दिपेन बर'खौ जोङो जोंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। उननि भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों। स' थेंक इउ, बाय बाय। आं बिमा बिफा गोमाजानायखौ